खानाय लानाय मोखां महर गन्थंना ब्ले ब्ले सोर जाखो नोंथां गारदां गुमा गांगु बादि बाहे फुहे थाबायलांना mana jadi ngalai kita nak lakukan nubaku मेदाम सो सानदोंमोन आं एलपि स्कुलनि नोंखौ जानो हागौ हाइ स्कुलनि दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो बि सेंग्रा नोंलाय गुहां गुहां लंपेन्ट गानना आंखौ रायदावनाय आइया माथो गोथौसो दावगाबाय डेन्सारसो सानदोंमोन आं सावथुन मुलुगनि नोंखौ जानो हागौ हिन्दी फिल्मनि दासो हमनो हाबाय आं भिसिडिसि आफादनि मेम्बारसो बि महरालाय दंसाबोमोन देलायनाय बारा मुदियालाय दंसाबोमोन देरगानाय बारा महरालाय दंसाबोमोन देलायनाय बारा मुदियालाय दंसाबोमोन देरगानाय बारा सिनु पाउडार दाफबनाय बायदि आबिर फोनफबनाय मुर्ति बादि नुलायलांबाय दोम गसंनाय लंपेन्ट गस्ला जांखुनाय आइला जायला थानाय लानाय फाग्ला बादि नुलायलांबाय दोम गसंनाय इंराज बादि खानाय लानाय मोखां महर गन्थंना ब्ले ब्ले सोर जाखो नोंथां गारदां गुमा गांगु बादि बाहे फुहे थाबायलांना mana jadi ngalai kita nak lakukan nubaku मेदाम सो सानदोंमोन आं एलपि स्कुलनि नोंखौ जानो हागौ हाइ स्कुलनि दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो बि सेंग्रा नोंलाय गुहां गुहां लंपेन्ट गानना आंखौ रायदावनाय आइया माथो गोथौसो दावगाबाय डेन्सारसो सानदोंमोन आं सावथुन मुलुगनि नोंखौ जानो हागौ हिन्दी फिल्मनि दासो हमनो हाबाय आं भिसिडिसि आफादनि मेम्बारसो बि दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो बि दासो हमनो हाबाय आं भिसिडिसि आफादनि मेम्बारसो बि दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो